2020 मायथाइयाव जानाय जि पिस एकर्ड बिनि सागानगिरि हिसाबै एबसु एनडिबि आरो गुबुन गुबुन अर्गेनाइजेशनखौ लानानै भारत संबिजितनि 125थि जि मोनसे एमेन्डमेन्ट जानांगौ दङ बेखौ लानानै नेशनेल सेमिनार लादों आरो बे 125 जि एमेन्डमेन्ट बियो बड'लेण्डनि थाखायल' नङा गासैबो 10 जिथु 6 शिड्यूल दङ 10टा जि 6 शिड्यूल दङ बे 10टा 6 शिड्यूलखौ लानानै बे एमेन्डमेन्टखौ नागिरनाय जादों आरो थांनाय बोसोराव 2024 मायथाइयाव बे गासै गंजि 6 शिड्यूलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों जयैनो भारतनि हम मिनिस्टार बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो बै समाव बिथाङा भारतनि स्टेट हम मिनिस्टार नित्यानंद राय बिथांनो बिबान होदोंमोन जे बेखौ ड्राफ्टखौ एसे कारेक्शन खालामनानै आरो गुबुन गुबुन ग्रुप्सफ्रा एबा गुबुन गुबुन डिमान्ड खालामग्राफ्रा लुबैनाय बायदियै आरो भारत सरकारा जेरैबायदि हास्थायो बेखौ लानानै बिनि सायाव मोनसे ड्राफ्टखौ रिड्राफ्ट खालामनांगौ आरो लोगोसे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बेखौ टेबल खालामनांगौ दा बेखौ थांनाय पार्लियामेन्टआव बेखौ लाबोनायखौ नुवाखिसै थाबैनो मोनसे पार्लियामेन्ट सेसन फैगासिनो दङ जिहेतु 125 एमेन्डमेन्टआ फैब्लासो एबा बेखौ पास जाब्लासो 6 शिड्यूल काउन्सिलफ्राव फाइनेन्शियेल बिथिङाव मोर अट'नमि मोनगोन एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय थोंजोङै फान्ड मोननो हानाय जागोन फाइनेन्स कमिसननिफ्राय आरो गुबुन गुबुन बेवहाय माखासे सोदांनाय क्लजफोर दङ बेफोरखौ सोदाङोब्ला आरोबाव एसे स्ट्रेंथेन जागोन काउन्सिला दा बेखौ लानानै बे 125 एमेन्डमेन्टनि सायाव डिमान्डखौ लाखिदों दा बेखौनो दिनै नेशनेल सेमिनाराव आंबो बाहागो लादों आंबो बै समाव सागानगिरिमोन हिसाबै आरो हादोरनि राजखान्थि दोलोफ्रा जेब्ला सरकार सालायो गोबां रोखोमनि एकर्ड खालामो आरो एकर्डफ्रा मालाबा टाइमाव इमप्लिमेन्ट जाया मालाबा जायो 1985 मायथाइयाव आसाम एकर्ड खालामनाय दासिमबो इमप्लिमेन्ट जाजोबाखै दा बेखौ नुनानै जोंनि गुबैयै मोननै खोब गोनांथार जोङो बेवहाय हास्थायदों मोनसेया जाबाय आर्टिकल 280 जायजों फाइनेन्स पावारा फैगोन एबा फाइनेन्स अट'नमि मोनगोन फाइनेन्स कमिसननि थ्रुयै आरो गुबुन मोनसेया जाबाय कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल्स बे मोननैखौ जोङो हास्थायदों आरो गुबुन गुबुन बेवहाय क्लजेस दङ बेफोरो लासै लासैनो जागोन दा बे क्लजफोरनि गेजेराव बांसिन दिनैनि प्रायरिटिया जाबाय कार्बि आंलंनि एसटि हिल्स आरो गुबुन मोनसेया जाबाय 280खौ फैयोबा फाइनेन्शियेल पावारखौ मोनगोन आरो आंबो जिहेतु काउन्सिलाव दङमोन आं नुनो मोन्दों गोबां खामानिफोरखौ मावनो हाया फाइनेन्स कमिसननि 16 फाइनेन्स कमिसननि जेब्ला टिम थाङो जों बिथांमोनजों रायलायदों जोङो बिथांमोननो रिप्रेजेन्टेसन होदों आरो बै समाव जोङो गासैखौबो केलकुलेसन खालामनानै नुदों जे त्रिपुरायाव 36 लाख पपुलेसन दङ आरो बिथांमोना फाइनेन्स कमिसननिफ्राय 50,000 क'रसो मोनो 5 बोसोराव मेघालया 29 लाख पपुलेसन दङ बिथांमोनाबो फाइनेन्स कमिसननिफ्राय प्राय 30,000 क'रर मोनो बेबायदिनो गुबुन गुबुन फिसा फिसा हादोर जेरै सिक्किमाबो मोनो बयबो मोनो नाथाय बड'लेण्डआवबो जोंहा प्राय 35 लाख पपुलेसन दङ जों फाइनेन्स कमिसननिफ्राय जोबोद खम अनजिमानि बेवहाय फाइनेन्शियेल सापर्टखौ मोनो मानोना बेखौ स्टेटआ लायो दा बेफोर गासैखौबो नायनानै जोंनि जि डिसपेरिटि डेभेलपमेन्टआव जि गाहाय गोजौ जानानै दङ बे गासैखौबो एड्रेस खालामनांगौबा 125 एमेन्डमेन्टआ मास्ट आरो बेवहाय आर्टिकल 280आ जेरैखि जाया बेवहाय एमेन्डमेन्ट जाफानांगोन जेरै मिउनिसिपालिटि आरो लकेल बडि पन्सायतआव थोंजोङै रां एबा फान्ड मोनो बेबायदिनो काउन्सिलाबो मोनगोन मानोना काउन्सिलाबो मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि जुदिअ बियो स्टेट नङा इउनियन टेरिटरि नङा थेवबो बियो मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि बेखौ इलेक्टेड मेम्बारफ्रा सालायो बेवहाय एसेम्ब्लि दङ बे गासैखौबो नायनानै बे 125 एमेन्डमेन्टआ दिनैनि समाव जोबोद गोनांथार रिसेन्टलि हम मिनिस्टार बिथांखौ लोगो मोननायाव आरो हम डिपार्टमेन्टनि गोबां अफिसारफोरखौ लोगो मोननायाव जोङो बेखौ हमनो हादों बा मिथिनो मोन्दोंमोन जे बिथांमोना नेक्स्ट पार्लियामेन्ट सेसनाव बेखौ लाबोगोन होननानै खोथा होदों दा बे हिसाबै जों हास्थायग्राफ्रा जिरायनानै थाबा जानाय नङा जोङो खामानि मावनांगोन मानोना नेशनेल प्रायरिटि नेशनेल एजेन्डाया सम लानानै गुबुन गुबुन जायो दा नंखायनो बिथांमोना गोबां जिनिसफोरखौ मालाबा इगनर खालामनाय एबा थालांनायखौ नुयो दा नंखायनो जों जिहेतु बेखौ थालांनायखौ लुबैयाखै दा नंखायनो बे नेशनेल सेमिनार
एबा बेबायदि माखासे डिसकासन माखासे प्रग्रामनि गेजेरजों गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ जाहाथे एनि टाइम एवार्ड खालामनानै लाखिनो हायो, सेन्सिटाइज खालामनानै लाखिनो हायो, बे जाहाथे 100% इमप्लिमेन्ट जायो।